जों चिनी बुबाग्रानि थानसानि बिसिंतै ताई चिनी मेडामनि दागि मुंबायखे जों खायसा तिनि सालखा करबुक बिसि अलिंग्र पारावो खायसा जों चिनी युद्ध कष्ट खायमानि बिसिंतै जों तिनि विभिन्न पार्टीनि फायनाय 14 परिवार 15 परिवार 38 बुतार जों चिनी थानसानि मारियो बुबाग्रानि फान बायखे चिनी ताई मेडाम दलिनि फान बायखे जों तिनि साक्तार मुंबाय तिनि जों थानसानि मारियो तो फेमेले चिनी प्रिपरेशन उंजाखा जों जे कয়েক दिन आगे जों नामानि ताइबो कतरंना तंगमानि किन्तु किसुता चिनी प्रोग्राम रखनि खेत्रेयाव जों आसुकता मालिया किन्तु सक्सेस नंखा प्राय एक सप्ताह धरे जों प्रिपरेशन नालाय मानि चिनी वाइटेब रिजनल कमिटि करबुकनि इंगैनाय जों बसखांगो गोबांमा जों पदक्षेप नानाय चिनी बसखांगो जों 30 तारिख नाना तंगमानि किसेता चिनी अफिशियल प्रोग्रामनि बागै जों हल रकमालिया चिनी करबुक मार्केट बातासलो जों 2 हयते 3 तारिखनि बिसिङाव एकदम कतर के चिनी वाइटेब करबुक रिजनल कमिटि नि अंगैनाय चिनी सारा करबुक डिविजन नि जों चिनी युथ न जों कायसा कतर के जों कायसा प्रोग्राम खायनाय चिनी संगठन नि बसखांगो जों बाइके थानसानि मारिनो चिनी तिप्रासाराव न तुफाइमान चिनी बुबाग्रानि नेतृत्वे आबो जों वान सलाय दंगो ताई स्टेप के जों चिनी ओरिजिनल कमिटि नि अंगैनाय चिनी तिप्रा मथा वाइटेब बुबाग्रानि तुइदुमा बिसिंगै जों चिनी सारा चिनी करबुक डिविजन एन्टायर करबुक डिविजन चिनी युथ दंना जों थानसाव तो फाइनानि हनाय जों चिनी मेन लक्ष्य चिनी बुबाग्रानि लगि दंनाय चिनी वाइटेब रिजनल कमिटि नि जे समायतामो